खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब। बिटिआरनि सासे बर'नि फिसा आबादारिया पद्मश्री बान्थानि थाखाय सायख'जादों। भारत सरकारा 2024 मायथाइनि पद्मश्री बान्थाखौ फोसावबाय। दिनै 75थि सुबुंखान्थि सानाव फोसावबाय पद्मश्री बान्थाखौ। बिटिआरनि चिरां जिल्ला बिजनी फानबारिनि आखा-फाखा गुन गोनां आबादारि 61 बोसोर बैसोनि सर्वेश्वर बसुमतारिया 2024 मायथाइनि पद्मश्री बान्थानि थाखाय सायख'जानाया ओनसोलनाङै आरो हारियाव गोग्गाथाव रादाब लाबोदों। दिनै 75थि सुबुंखान्थि सानखालि गुवाहाटी नोगोरमानि गुबुन गुबुन ओनसोलाव पुलिसआ 4 सन्देहगोनां आलफानि केडारफोरखौ हमनो हादों। पुलिसआ हमजानाय 4 सन्देहगोनां आलफानि केडारफोरनि गुबै मुं आरो थंखौ फोसावनानै होथ'वाखै, मानोना बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला आसाम पुलिसआ सुबुंखान्थि सानखौ बिथा खालामनानै नोगोरमानि गुबुन गुबुन ओनसोलाव रेड खालामो। पुलिसनि रेड खालामनायाव बे 4 सन्देहगोनां सुबुंफोरखौ हमनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। फिन सासे हाबा जाखानाय बर' आइजोआ बांगाल हौवाजों खारदों। 1 नं गरहागा गामिनि सासे बिहामजोआ सासे बांगाल हौवाजों खारदों। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय 1 नं गरहागा गामिनि सासे बिहामजोआ सासे बांगाल हौवाजों खारदों। न'खरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला न'आव थांनो होननानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। नाथाय साननैनि उनावसो न'खरनिफ्राय खोनानो मोनबायदि सोरबा बांगाल हौवाजोंसो खारदों होननानै। बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिनि बिबुंथि। बड'फाया सोमावसारनायखौ जागायजेननायनिफ्राय दिनैसिम बर' हारिया मोनथाम गोरोबथा खालामबाय। बिएसि, बिटिसि आरो बिटिआर। बे मोनथाम गोरोबथानि गेजेरजों बर' हारिनि गांनाय उखैनाय, लुबैनाय हास्थायनाय दासिमबो सुफुंजायाखै। सरकारजों मोनथायफोरखौ लानानै जुजिबोदों, दाबिबोदों, बेफोर दासिमबो सुफुंजाजोबाखै। बिकेडब्लिउएसिनि गामि फोसावनाय, बियाब दानाय, बिसायख'थि गेलेनाय दिनैसिमबो जाफुङाखै 4 बोसोर जानोसै होनना। डिमाकुसि बियाब बाथौ गौथुमा आसाम गौरब बान्था मोनगिरि तेनजिं बड'साखौ दुंब्रुदै बरायदों। उदालगुरि जिल्ला डिमाकुसि बियाब बाथौ गौथुमनि खुंगा 32थि बोसोरसालिया जथुमाजों लोब्बा लाखिनानै खुंनाय गेवलां मेलनि सिगां बिजाब बेखेवनाय आरो बरायनाय हाबाफारियाव आसाम गौरब बान्था मोनगिरि जिबारि साहा आबादारि तेनजिं बड'साखौ डिमाकुसि बियाब बाथौ गौथुमा दुंब्रुदै बरायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।